इडुकेटेड सासे मोनसे समनि प्रफेसार बेंटल कलेजनि जोंहा रनजित बसुमतारी बिथां इएम बिथांखौ आं खावलायदों नोंथाङा नोंथांनि गोरोन्थिखौ जास्टिफाइ खालामनो थाखाय जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो हा होनानै बिथांनि रिजाइमाव हा होनानै जुदि गोरोन्थि मावदोंमोन बेखौ बोना लाबोनानै नोंथांनि गोरोन्थिखौ जास्टिफाइ दा खालामबाय थासिगोन बै समाव बिथाङा बहा हाबसोना दङमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बै समाव सोरनोबा रामदेबनो हा होनानै जुदि गोरोन्थि मावदोंमोन बिथांमोना मानो स्त्रिमोन बै समाव आरो बै जुदि भुलमोन बिथांनिया दिनै मानो भुल नङा बिथाङा बुंदों बे बाबा रामदेबनो हाग्रामा महिलारिनि रिजिमाव होनाय माबाया हा होनाया गोरोन्थिमोन होननानै आरो बेखौनो माबानानै बिथाङा कम्पेयार खालामनानै बिथाङा जास्टिफाइ खालामगासिनो बे जुदि गोरोन्थिमोन खुलुमबाय जों मोनसे इउथ्सनि ग्रुप दाब दाब जायगानि जोंनि बड'लेण्ड हालामनि बेहाय आं गाव तामुलपुरनि ओमफ्राय उदालगुरिनिफ्राय बाक्सा सालबारि चिरां क'क्राझारसिम जोङो मोनसे ग्रुप जानानै दिनै पर्बतझरा दावबायहैदोंमोन थार्मेल पावार प्रजेक्ट जा बानायनो थांगासिनो आदानि ग्रुपनो होनानै लेन्ड एलटमेन्ट होनाय हा होनायनि स' बेखौ जोङो खबर लानो थांदोंमोन पर्बतझरायाव बे गामियाव जायफोर गामिनिफ्राय हा होनाय जागोन बेहाय जों दिनै सानसेया बे गामिखौ बेरायनानै बे गामिनि रायजोफोरजों सावरायनानै बिथांमोननि गांनाय उखैनाय दुखु बिथांमोननि दा जा माने फिउचारखौ लानानै मोनसे गोनो गोथो सिटुवेसनाव गोलैना दङ बेफोरखौ सावरायनानै जों जास्ट सफैदों आरो बेखौनो एसे स्टेटमेन्ट होनानै जों नोंथांमोनखौ खावलायदों बेहाय दा जोङो मोननैसो कुइसन खालामनो नागिरदों स्पेसियेलि बिटिआर गभर्नमेन्टखौ बेजों रिलेटेड बाथ्राफोरखौ जेला सोङो बुङो रेज खालामो बेखौ अलवेज मोनसे पलिटिकेल कालार फुननो नाजाबाय थायो बेबो गावबा गाव बाथ्रासो जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोङो कुइसनखौ रेज खालामनांगोन दा खालामनाय बायदि फैबाय थानाय समावबो बिटिसि एकर्ड बिनि उनाव जाबाय बिटिआर एकर्ड 2003 आव बिटिसि जा बिटिआर एकर्ड जाबाय 6 शिडिउलनि खोथा फैबाय 6 शिडिउलाव फैनायनि उनाव लेन्ड राइट्सनि खोथा फैबाय आरो जों जेसेबां मिथिगौ आं गोथौआव थांला 2003 आव बिटिसि एकर्ड जानायनि उननिफ्राय 6 शिडिउल जेला जाबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआथ' आगोलो दंखायोमोन जेनेबा बिनि उनाव जोंनि जायगायाव जोंनि ट्राइबेल मानसियानो बर'खौबो बाद दोनथ'दो ट्राइबेल मानसियानो फैनानै बिटिसिआव हा बायफैनो हाया दा कुइसना बेहाय जादों होमबा दिनै बबेनिबाफ्राय थार्मेल पावार प्रजेक्टखौ बानायनो थाखाय जोंनि बेहाय माबोरै हा लाफैनो हानो बे मोनसे जोंनि कुइसन सोरबा सोरबा बेहाय डेभेलपमेन्टनि खोथा बुंगोन डेभेलपमेन्ट नांगौ होनना खोथा बुंगोन नाथाय बे डेभेलपमेन्टनि डिजाइना माबोरै फैगोन बेखौ दिनैसिम रावबो बुजिनो हायाखै मोजाङै स' जों बेखौनो दिनै कुइसन खालामनो नागिरदों दिनै डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों सोरबा सोरबा डेभेलपमेन्ट जानांगौनो होननानै साख्रि मोनगोननो बे जुदि पर्बतझरा बे एरियायाव जुदि जायो बे माबाया थार्मेल पावार प्रजेक्टआ दा खोथाया जादों माबोरै साख्रि मोनगोन बेहायथ' बर'आव एम ए पास जानाय पलिटिकेल साइन्सआव फिल'सफियाव एम ए पास जानाय बिसोरथ' साख्रि मोना बेहाय बेथ' मोनसे जाय स्किल इडुकेसन जायफ्रा स्किल दङ बिसोरसो मोनगोन बेहाय सोरनिबा चौकिदार साख्रि होगोन खै बोसोरनि थाखाय बेनि उनाव मा जागोन बेफोर कुइसन फार्स्ट अफ अल बेनो जोंथ' बेखौनो अप'ज खालामखायो जे ट्राइबेल जा जोंनि 6 शिडिउल एरियायाव जों मिथिगौ जों जेरै मेघालयआवबो बिदिनो प्रब्लेम जायो बिथांमोनहा लेन्ड राइट्सआ गावनाव दङ बेबायदि इजिलि जेबो जानो हाया दा खोथाया जादों नर्थ इस्टनि एसेबां स्टेटआव जोंनावसो मानो ग्रिन सिगनेलखौ सोर होदों एनअसिखौ सोर होदों कुइसना बेयाव रेज जायो दा जोङो बेखौनो बुंदों जोंनि 6 शिडिउलनि हाखौ स'कल डेभेलपमेन्टनि नामाव जों जुदि 3600 बिगा होयो बे बेसेबां जोंनि फिउचारखौ प्रटेक्ट खालामगोन
मा बेनिफिट जागोन जुदि माबा बेनिफिट जामारो बे बाथ्राखौ दिनै बै गामिनि रायजो राजाफोरजों मानो सावरायहैनो हायाखै बिथांमोनथ' राइट्स दङ मिन्थिनायनि दिनै गोरों गोराफोरा जोंनाव बायदि मैया आफाद दङ फरायसा आफाद दङ थुनलाइयारि आफाद दङ सरकारथ' सरकार थाखाबाय बिथांमोना गमामायैनो जुदि बै एरियानि बर'फोरा ट्राइबेलफोरा बिटिसिनि थागिबिफोरा माबाफोर बेनिफिट जामारगोन बेखौ लानानै अब्ला बिथांमोना मानो फेस टु फेस जिरायनो हाया मानो बेखौ हरखाबै उननि दरजाजों मानो बेखौ मावनो नागिरदों बे खोथा फार्स्ट अफ अल ओमफ्राय जों जेलानो बेफोर खोथाखौ बुङो मैया आङो केयारलेस आगोल सानोमोन बिथाङा हाइलि एजुकेटेड सासे इएम बिटिसिनि रनजित बसुमतारी जायखौ जों फेरेंगा होनना मिथिगौ मैया मोननैसो जों बिथांनि माबा नुबाय प्रेस मिटआव माबा नुबाय जों भिडिअ नुबाय टटेलि केयारलेस बिथां बुंनाय बाथ्राफोरा लोगो लोगो बे पलिटिकेल कालार फुनलायबाय आरो सोरबा जुदि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय खालामदों नोंथाङा मानो थाबाय थादों नोंथाङाबो पलिटिकेल बेनिफिट लायो थांनानै नोंथांखौ सोर उन जानो होदों थांदो बै गामिनि बै एरियानि मानसिफोरनि दुखुनि समाव बिथांमोनजों गसंफाहैनानै पलिटिकेल बेनिफिट नोंथाङाबो लाहैदों आरो बिथाङा डेभेलपमेन्टखौ बिथाङा मानसिफोरखौ बुजायना होथों मोजाङै आरो जों दाख्लैबो नुबावबाय जोंहा सासे जा बिथां मानव गिदिर एमपि बिथाङा बुंदों जों बे जुगाव लेमथनजों थानो हाला बेखायनो जों इन्डास्ट्रि नांगौ होनना बुंदों दा कुइसना रेज जायो बे थार्मेल पावार प्रजेक्टआव जा प्रडाक्ट जागोन इलेक्ट्रिसिटि नामा बे मा अनलि फर बिटिसिनि नामा बे बिटिसिनि सम्पद जाना थागोन नामा बेखौ दस्रा जायगायाव लाङा दा जों होनबा अबेनिफ्राय जोंथ' दा गैया जों अबेनिफ्राय मोनगासिनो इलेक्ट्रिसिटिखौ आरो इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्टआ जोंनि आखायाव दङ जानो बिटिसिआव दङ जानो बे स' मानसिफोरखौ बिदि कनफिउज खालामबाय थायालासेनो गावनिनो मानसि बेफोर मानसिनि बाथ्रा बुंनानैनो बेफोर मानसिनि जौगानायनि बाथ्रा बुंनानै दिनै बिथांमोना सोरबा एमपि जादों इएम जादों सिइएम जादों स' बिथांमोना बेबायदि बाथ्राफोरखौ ओरै हरै फिदिंबाय थायालासेनो जों खावलायगोन बिथांमोना थांनानै बै गामिनि सुबुंफोरजों सावरायहैथों बिथांमोनखौ माबे सैथोमार गावनिनो मानसि बेखौ बिथांमोना क्लारिफाइ खालामहैथों कम्प'जिसननि खोथा दङ गाबोन जुदि बिथांमोना रियेलि बेखौ खालाममारो बाय फर्स जुदि खालाममारो जेखौ खालामनो नाङा बेखौ जों मिथिनायाव दा बिथांमोनाबो स्ट्रं आरो जों दिनै बेखायनो थांदोंमोन बिथांमोननि जा स्ट्रागोल बे स्ट्रागोलाव जों बिथांमोनजों थाफागोन जेसेबांखिनि जोङो सापर्ट होनाय बिथांमोनखौ जोंनि लिमिटेड केपासिटिनिफ्राय जोङो बै जायगानि थागिबि मानसिफोरजों जों दंफायो आरो जों बिथांमोनजों गसंफागोन जों दिनै बे मेसेजखौ लानानै थांदोंमोन आरो दा बेयावनो फैदों सरकारा बिटिसि सरकारा ग्रिन सिगनेल होनानै जुदि बे प्रजेक्टखौ साक्सेसफुल खालामनो नागिरदों बाय फर्स अब्ला बै थागिबि मानसिफोरनि कम्प'जिसनखौ सोर होगोन बिथांमोननि रिप्लेसमेन्टखौ माबोरै खालामगोन बेफोरखौथ' एटलिस्ट क्लारिफाइ खालामनांगोन मानोना जों मिथिगौ दिनै कार्बि आंलंआव बिदिनो ओंखारगासिनो दावराव जागासिनो हाइवेनि थाखाय सोरबा हा लादों इभिक्सन खालामदों नाथाय कम्प'जिसन जेबो मोनाखै बिदि एग्जाम्पल बिराद दङ थागिबि मानसिफ्रा साख्रि मोननायनि जा बुंदों दिनै अएनजिसि दङ अइल दङ दुलियाजानाव जायफोर दङ बेहाय मा बेहायबो दावराव जागासिनो लकेल मानसिया मा मोन्दों जेबोथ' मोनाखै बे एरियानि मानसिफ्रा मा मोन्दों थ' बेफोरखौ मा होनो जास्ट माने ललिपप दौनाय बायदि दौबाय थानायनिथ' मानसिफोरखौ लाब गैला बे समाव एसे सिरियास जानो जाबाय आङो बेखौनो खावलायदों बिटिसि गभर्नमेन्टखौबो नोंथांमोना बै जायगायाव थांदो भिजिट खालामहैदो मानसिफोरजों सावरायदो बिथांमोननि जा दुखु दाहा बिथांमोननि जा फिउचारखौ लानानै जा बिथांमोननि साननाय माने मोनसे इनसिकिउरिटि बेखौ लानानै नोंथांमोना सावराय जुदि साक्सेसफुल नोंथाङा खालामनो नागिरदों बेखौ मोजाङै सावरायहैदो आरो बाय फर्स जुदि नोंथांमोना खालामनो नागिरदों बेनि बेरेखायै नाथाय बयबो जोङो हसिख्रावगोन जोङो जयै बिनि बेरेखायै नोंथांमोना जेब्लासिम मोजाङै सावरायनानै क्लारिफाइ खालामनानै बयनोबो सिकिउरिटि होनानै रिटेन सिकिउरिटि होनानै जेब्लासिम नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावा अब्लासिम बे मोनसे मबिलाइज जागोन मास मुभमेन्ट मोनसे जागोन बेखौ बिथांमोना लिड लागोन आरो बिथांमोनजों जों मोनफ्रोमबो आगानाव जों थाफागोन बेनो सियर बेखायनो नोंथांमोनखौ खावलायदों दिस इज नट वार्निं दिस इज एन एपेल टु अल अफ इउ थांनानै भिजिट खालाम बे जायगाखौ भिजिट खालामनानै नोंथांमोना सावरायहै आरो गासैखौबो नोंथांमोना
क्लारिफाइ खालाम आरो मोनसे रिटेन सिकिउरिटि बेनो जोंनि नैबे बिथांमोननि जा हारिखौ लानानै सेन्टिमेन्ट थागिबि मानसिखौ लानानै सेन्टिमेन्ट बेखौ जों बाख्नायदों बिथांमोना बिराद स्ट्रंखा स' बिथांमोना बेनो बिथांमोननि जुक्तिया ओरैबायदिबाव जे बिथांमोना गावनि हा थांनाय जेबो खोथा गैबावा बिथांमोना बे ट्राइबेल बेल्ट एन्ड र' बे 6 शिड्युलनि हाखौ जों मानो मालायनो हगारनाङो दिनै सोरबा मोजां बुंनानै बेखौ खालामगोन गाबोन समफोर जों जुदि बिदिनो जोंनि हाया गोमालांबाय थायो बोरै जानो स' बे पियरलि जोंनि राइट्सनि थाखाय बुंनाय बाथ्रा आरो 6 शिड्युल बिटिसिखौथ' बेनि थाखाय दानाय जादोंना बेखौथ' मिथिनांगोन नङा होमबा जों बुंनाया जुदि जोंनि ट्राइबेल मानसिफोरानो फैनानै बेहाय 2003नि उनाव बेहाय जुदि लिगेलि हा लानो हाया होमबा सोरबा बबेनिफ्राय आदानिया स' कल्ड डेभेलपमेन्टनि नामाव फैनानै बेखौ बोरै लानो हानो आरो डेभेलपमेन्टआथ' खुनु गेरेन्टि सिकिउरिटि जेबो गैखाया बे जास्ट लफायनो थाखाय लफायगासिनो सिकिउरिटि जेबो गैया बे डेभेलपमेन्टनि थाखाय बिथां रनजित बसुमतारी एलियास फेरेंगा जाय जोंहा फरेस्ट बिथांनि खोथाखौ आरो केयारलेस बिथांनि जा बिबुंथिफोर मैया बिथाङा बे 3600 बिगा जा हा होनो नागिरदों थार्मेल पावार प्रजेक्टनि मुङाव बेखौ बिथाङा जास्टिफाइ खालामनो थाखाय बिथाङा सेम बिथांनि जा 17 इयारनि बे टेप केसेट बेखौ दामलायबाय जे थांनाय 17 इयाराव हाग्रामा महिलारिया ओरैनो हा होदों बैनो हा होदों बेनो हा होदों होननानै दा खोथाया माने ओरैबायदि मिनिथाव गाव जा गोरोन्थि मावदों बेखौ जास्टिफाइ खालामनो थाखाय साम 10-15 इयार्स सिगां हाग्रामा महिलारिया सोरनोबा हा होदों बेखौ लाना फैनानै जास्टिफाइ खालामगासिनो बे बोरै बाथ्रा बै समाव बिथाङा बहा हाबसोना दङमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बै समाव सोरनोबा रामदेबनो हा होनानै जुदि गोरोन्थि मावदोंमोन बिथांमोना मानो स्ट्रिमोन बै समाव मानो आवाज दैखाङाखैमोन आरो बै जुदि भुलमोन बिथांनिया दिनै मानो भुल नङा बिथाङा बुंदों बै बाबा रामदेबनो हाग्रामा महिलारिनि रिजिमाव होनाय हा होनाया गोरोन्थिमोन होननानै आरो बेखौनो माबानानै बिथाङा कम्पेयार खालामनानै बिथाङा जास्टिफाइ खालामगासिनो बै जुदि गोरोन्थिमोन गोरोन्थिखौ मिथिखानानै दिनै मानो सेम गोरोन्थिखौ मावनो थांगासिनो कुइसना बेयाव रेज जायो स' बाथ्राफोरखौ गावखौ सोंबानो हाग्रामा महिलारिनि 17 इयार रिजिमनि खोथा बुंनानै गावखौ जास्टिफाइ खालामनो नागिरबाय थानाय बेफोर केरेक्टारिस्टिकखौ गारनो जाबाय माने फेड आप जाजोब्बाय मानसिफोरा पलिटिकेल एंगोलाव मोनफ्रोम बाथ्राखौ लाङोबा जाया बेखौ बे एरियायाव थानाय बे गामियाव थानाय दिनै गावसोरनि पार्टिनि मानसि जाथों सोरबा थुनलाइ आफादनि मानसि जाथों फरायसा आफादनि मानसि जाथों बयबोथ' साफर जागोन बे गामिनि बे आफादनिफ्रा साफार जाया बे आफादनि हाखौ जों लाया बै आफादनिखौसो लागोन बिदिथ' नङाना बेथ' एजाहल जागोन बेखायनो आङो दिनै बिराद हाइलि इडुकेटेड सासे मोनसे समनि प्रफेसार बेंटल कलेजनि जोंहा रनजित बसुमतारी बिथां बिथांखौ आं खावलायदों नोंथाङा नोंथांनि गोरोन्थिखौ जास्टिफाइ खालामनो थाखाय जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो हा होनानै बिथांनि रिजाइमाव हा होनानै जुदि गोरोन्थि मावदोंमोन बेखौ बोना लाबोनानै नोंथांनि गोरोन्थिखौ जास्टिफाइ दा खालामबाय थासै बेफोरखौ माने मानसिखौ डाइभार्ट खालामबाय थानो दा सानसै नोंथाङा थां बे गामियाव सावरायहै नोंथाङाबो बर' फिसा हारिनि थाखाय मोनसे समाव ओंखारबोदोंमोन हारि अननो थाखाय बे केरेक्टारखौ नोंथाङा बावनो नाङा बर' हारिनि बेरेखा खामानि मावा होननानै बिबुंथि होबाय थाबाल' जाया बेखौ मावनानै देखायदो नोंथाङा एसेनोसै गोजोन्थों।